जितिनि सालो जेटा स्ट्राइक दुख सजाक जेटा सागलायजाक तमानि ताबो ओथाय ताबो राधानगरनि सिमिं खय थांलाय सुलामा नरका सुलायजाक ताबो लेमसरा आमसायो मूल বিষয়नो रक्षावै तामनो रक्षावै बन्दाव जाखा बेले बेले हामबाय गाहाम दिनै 23 अक्ट'बर सालाव दिनै जों दिनै सिभिल ससाइटि बाय रिंजाक ताई जों साइमन अजे दिनै तिपा सारंनि बागै जे मानताय सख्रायबाय जे साजाक दंमोन जों आबनो रुगै जे दिनै सारा तिपा हास्टेलाव दिनै बन्दाव जाक आबनो पालाय दंलायो जों दिनै कोनो पार्टी हिसाबै दिनै तिपा हिसाबै जों दिनै खालाय दङ बेहाय नाहाय जत जागा खायमा हेकेनो जोंबो दिनै राधानगर तो खय थांमा लामा दिनै हाइवेआव दिनै आरो कासलेमा खालाय दङ ताई जों खाख्लायाव आबो जों सान्तिखौनो खालायनाय हिनै ताई जत हास्टेलावनो खाख्लायाव जों आमतेखौनो पालाय थांजागानो हिनै दामबोसन থেকে আপনি লামা কাসলেগोन आफुजानाय फुंनि 5टानिसिम 6:30 জন